खनसेल' फैयो सिख्ला लायबा मिथिदों नों मोनसेल' फैयो सिख्ला लायबा नोंसिना मानसिनि जिउआवहाय सिख्ला लायबा खनसे गालिमाथाय गैया नै जिउआवहाय बुजिदों खोथाखौ बुजिना बुजियाखै नै ओमफ्राय नै थैयै गलायलायनायसो बेजोंनो खयलायानो फैदों नायलाय लोदै बेगर उइसपारानो दं सिफानि उइसपारानो दं नायलाय बेजों खयलायानो फैबावदों ओमफ्राय लोदो हनै सिखोमोन मा बुस्थु लोदो सुवा सुथि बेयो सिखोमोन लायाखै लायाखै गथ'जोंलाय मा खुरां गथ'खौथ' नों बेबायदि खालामबायबा खस्थ' नोंखौ बुरभक बर' मेलेम बिनि फिसा फान्थावस्रि नामा ओमफ्राय हनै नोंसोर जेबो खालामनो रायलायनोल' फैदों मा मानो बेसां मोनदों खोन्था बेसां मोनदों खोन्था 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 नामा बेसां मोनदों साजोब्बाय होनबा गगोन नामा नोंसोरो थुलायनायावबो साया थुलायनायाव साया एमसि जानायाव बेसां मोनदों खोन्था खोन्था मानो जाखां खैलाख मोनदों नोंलाय बेनिफ्राय खोन्था मा मावो आदाया मा मावो आं कन्ट्रेक्सन फिसा फिसौ मावो हा फिसा फिसौ बिसोर सिनायो माथो आंखौलाय